मोनसे जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै दिनै इउनाइटेड फराम एक्सन देबिया मिरुनि माखासे डिरेक्सन बादियै मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनैहाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथोन हरनाय बायदिनो दिनै नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि दुर्गा मन्दिर बे नब्लाङावहाय बे जोनोम सानखौ अपेनिं खालामना होनाय बा बार्थडे केकखौ हानानै होनाय जोंनि इउनाइटेड फराम एक्सन देबिनि आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी आरो लोगोसे बिथांखौ मदद होनाय भिक्टिमाइज फेमिलिनि जइन्ट सेक्रेटारि बायदु आरो बेयाव बाहागो लानो हाबावनाय इउनाइटेड फराम एक्सन देबिनि मिरुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां बिनेश्वर ब्रह्म आरो भिक्टिमाइज फेमिलि लोगो आफादगिरि उदांस्रि नार्जारी जइन्ट सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे दिनैनि नैबे 65 बार्थडे सेलिब्रेशन खुंनायखौ अर्गानाइज खालामनाय क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फराम एक्सन देबिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोननि मावथिफारिया आरो बे समाव लेंहरजानायाव नुजाथिफैनो हानाय सिबिजाथाव मान होनो गोनां बारग' एनडिपि फेमिलिनि दिनै जों जेबादि रन्जन दैमारि सारनि 65थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे सारा जिल्लायाव गोजोन दं बेयाव नुजाथिफैनाय गासैबो नोंथांमोनहाबो दिनै मोजां बेखिनिखौ आं इउनाइटेड फराम एक्सन देबिनि जानानै बेलासे समनि अननाय सिबिनाय थाबाय केकखौ हादों जोंनि इउनाइटेड फराम एक्सन देबिनि आफादगिरि सिला बसुमतारीया मानगोनां फाउन्डार प्रेसिडेन्ट एलएस देयानाब्ला रन्जन दैमारि सारनि बे जोनोम सानजों लोब्बा लानानै मानि थाखाय रन्जन दैमारिखौ दिनै जों फालियो आरो रन्जन दैमारिया सोर आरो रन्जन दैमारिया दिनै हारिनि गेजेराव मान सानाखै नंगौ नोंथांमोना जों बयबो मिथिगौ ससियेल मिडिया